खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोननि थाखाय माखासे खौरांफोर लानानै फैलायबाय आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो बेल आइकनखौ इलाव होनानै ला जाहाथे नोंथांनाव सिगां नटिफिकेसन सहैग्रोयो। दानिया खोनासंलांदो। गिबि खौराङाव दङ क'क्राझार पुलिसआ तामुलपुर जिल्लानि सासे सुबुंनि साखा खबनै गारिखौ पार्किं आरो सिट बेल्टनि मुङाव 3,000 रां जुरिमाना खालामदों। तामुलपुरनि रन्जन फाथकआ गावनि साखा खबनै गारि AS01DB 0631 खौ सिट बेल्ट आरो पार्किंनि मुङाव प्लाटिना 100 मुंनि गारियाव पार्किं खालामनायनि थाखाय जुरिमाना खालामदों। थांनाय रबिबार मोनाबिलि समाव मबाइलाव फाइननि मेसेज फैदों होनना फोरमायदों। जेब्ला लाइमोना हरखाबै खौरांखौ मोनदोंमोन अब्ला लाइमोना मिथिनानै मोनदोंदि क'क्राझार पुलिसआ सिट बेल्ट आरो पार्किंनि थाखाय साखा खबनै गारिखौ जुरिमाना खालामो। लाइमोननि बादिब्ला साखा खबनै गारिया माखासे समनिफ्रायनो न'आवनो दङमोन। गारि बिगोमाया मिथिहोनाय बादिब्ला गारिखौ क'क्राझारसिम लानानै थाङाखै होननानै फोरमायथियो। दायो बे जाथायनि सायाव थार बिजिरनो दाबि खालामदों माबोरै साखा खबनै गारिखौ सिट बेल्ट आरो न' पार्किंआव दोननायनि थाखाय जुरिमाना खालामनो हाखो होननानै। नैथि खौराङाव दङ तुलसीबिलाव मोब्लिबजों बोगथाबजानायनि जाहोनाव सासे सुबुंनि जिउ खहा जायो। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय तुलसीबिलाव मोनसे दुखुनांथाव जाथाय जायो। मोब्लिबनि सर्ट सार्किटनि जाहोनाव सासे सुबुंनि जिउ खहा जादों। हरनि समाव हरखाबै न'नि मोब्लिब गोहोआ बन्द जानाय समाव मोब्लिबखौ फोनांजाबनो नाजागासिनो थानाय समावनो बे दुखुनांथाव जाब्रबथाया सोमजियो। मोब्लिबजों बोगथाबजानाय सुबुंखौ इयार आली सरकार होनना मिथिनो मोननाय जादों। इयार आली सरकारखौ तुलसीबिल देहा फाहामसालियाव फाहामथायनि थाखाय थिसननाय जादोंब्लाबो देहा फाहामगिरिया थैबाय होनना फोसावो। थामथि खौराङाव दङ पार्लामेन्टनि जथुमाव गोनां बाथ्रा बुंथिदों लकसभानि MP जयन्त बसुमतारिया। मैया पार्लामेन्टनि जथुमाव रुपसे बिरखं गाथोननि सायाव लकसभानि MP जयन्त बसुमतारिया गोनां बाथ्रा बुंथिदों। रुपसे बिरखं गाथोनाव बिरखंनि सिबिथायखौ फिन सोलिहोफिननो मिरु सरकारखौ खावलायदों MP जयन्त बसुमतारिया। बिटिआर सरकारनि नाजानायाव 49 बोसोरनि उनाव थांनाय 2021 मायथाइनि 8 मेआव फिन बेखेवनाय जादोंमोन। बिटिआरनि नायल' जाल' रुपसे बिरखं गाथोनखौ फ्लाइबिग मुंनि मोनसे एयारलाइन कम्पानिया सामलायनानै दङमोन। नाथाय 2 बोसोर 6 दाननि उनाव थांनाय 2023 मायथाइनि 7 नबेम्बरनिफ्राय बन्द जानानै दङ रुपसे बिरखं गाथोना आरो मा जाहोननि थाखाय बन्द खालामनाय जादों बिनि जेबो रोखा फोरमायथिनाय गैया होननानै बुंथिदों MP जयन्त बसुमतारिया। बिथाङा बुंबावदोंदि बिटिआरनि रुपसे बिरखं गाथोनाव फ्लाइबिग कम्पानिया बिरखं सिबिथायखौ फिन सामलायफिननो हायाब्ला एयार इन्डिया एबा इन्डिग' जायखिजाया मोनसे एयारलाइन कम्पानिनो गथायनानै होनांगौ आरो बिनि सायाव थाबैनो खामानि मावनो थाखाय मिरुनि मन्थ्रिनिसिम खावलायदों MP जयन्त बसुमतारिया। ब्रैथि खौराङाव दङ गावनि हारिनि मानदान्दाखौ लाखिनायाव जाफुंसार जादों सासे आबादारिया। बेंगालराव थानाय मागदि रडनि GT मलआ जोबथायाव निमाहा बिनांबाय सासे आबादारिनाव। सुलुङा फोरमायनाय बादिब्ला गोबां रायजो राजाफोरनि दाबि खालामनायाव GT मलनि सामलायगिरि बि सुरेशआ गावनो निमाहा बिदों। मख'नो गोनांदि थांनाय माखासे सान सिगां बेंगालरनि मागदि रडनि GT मलआव 62 बोसोर बैसोनि फाकिराबा मुंनि सासे आबादारिया काल्कि सावथुनखौ नायनो नखरजों लोगोसे GT मलआव थांदोंमोन। नाथाय दुथि गाननायनि थाखाय सिकिउरिटि गार्डआ हाबनो होआखैमोन, होबथादोंमोन। बे जाथायखौ लानानै फाकिराबाया जोबोद दुखु मोनदोंमोन आरो पुलिसनि खाथियाव FIR होदोंमोन। माखासे दैदेनगिरिफोर आरो रायजो राजाफोरनि मददजों फाकिराबाया थार बिजिरनायखौ मोननो हायो। GT मलनि सामलायगिरि बि सुरेशआ फाकिराबानिसिम निमाहा बियो आरो इयुनाव बेबादि जाथाया माब्लाबाबो जानाय नंलिया होननानै खोथा होयो GT मलनि सामलायगिरि बि सुरेशआ। बाथि खौराङाव दङ तामुलपुरनि भुटान सिमायाव हाग्रानि मैदेरनि गाग्लोबनाय। मोनायाव हाग्रानि मैदेरा तामुलपुरनि आंग्राखाता पलासबारियाव गोबां खहा खालामो आरो 50निबो बांसिन नखरफोरनि न' बांफोरखौ सिफायलांदों। हरनि 2 रिंगासो समाव भुटान हाजोनिफ्राय ओंखारबोनाय हाग्रानि मैदेरफोरा ओनसोलाव गोबां खहा खालामो। मख'नो गोनांदि गंसे नखरनि बिमा आरो फिसाज्लाजों लोगोसे गोबां सुबुंफोरा मैदेरनि गाग्लोबनायनिफ्राय खुनुरुखुमै रैखाथि मोननो हादों होननानै फोरमायदों गामिनि सुबुंफोरा। बे हाग्रानि मैदेरनि गाग्लोबनायाव नखरफोरखौ तामुलपुरनि MLA जलेन दैमारि आरो BTCनि MCLA बिजितग्रा नार्जारिया खहा जानाय जायगायाव थांनानै खौरां लाहैयो। 6थि खौराङाव दङ पाकिस्ताननि देंखोगिरि राहत फातेह आली खानखौ दुबाइआव एरेस्ट खालामदों। पाकिस्ताननि मिथिसार जानाय देंखोगिरि राहत फातेह आली खानखौ दुबाइनि बिरखं गाथोनाव हरखाब पुलिसआ हमदों। सुलुंनि बादिब्ला गावनि बारग' मेनेजार सलमान आहमेदआ होनाय मोनसे मानहानि केसआव राहत फातेह आली खानखौ
हमनाय जादों होनना मिथिनो मोन्दों। स्निथि खौराङाव दङ जिथि दुवार दख'रा एबसुनि आन्डार 13 जोलुर बादायलायनायनि जोबथा गेलेनाया मैया खुंफुंजाबाय। बे बादायलायनाया जिथि दुवार दख'रा एबसुनि सिंनि मोनबा दालाइसा आफादनि गेजेराव जादोंमोन। मैयानि जोबथा बादायलायनायाव सान्थिफुर दालाइसा एबसुखौ खुंग्रिं दालाइसा एबसुआ 3 गलाव फेजेननानै देरहासार जानो हादों। हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लाफैयो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि कनिन्द्र बसुमतारी बिथाङा। हाबाफारियावनो चिरां जिल्ला एबसुनि बोसोनगिरि राजुकुमार मुसाहारि, नेहाथारि दैथुन खुंगुर बसुमतारी, लोगो बुंथिगिरि राजेन्द्र ब्रह्म, सुबुं फोनांजाब नेहाथारि उर्खाव बर' आरो लोगो हारिमु नेहाथारि निजोम बसुमतारी बिथांमोना। लोगोसे जर'खा आलासि महरै आसाम फुटबल एस'सिएशननि गाहाय नेहाथारि डक्टर सांग्रां ब्रह्म आरो माननि आलासि महरै रुनिखाता फरायसालिमानि गोरायुं डक्टर बिजित ब्रह्म आरो रुनिखाता ओनसोलाव थानाय गुबुन गुबुन समाजारि आफादफोरनि दैदेनगिरि बिथांमोनजों लोगोसे रुनिखाता ओनसोलनि सानसुमै बिथांमोनाबो बाहागो लादों। हाबाफारियाव बाहागो लानानै दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि कनिन्द्र बसुमतारीया खौरांगिरिनि गेजेरजों माखासे गोनां बाथ्रा बुंथिदों। भिडिअखौ खोनासंलांदो। जिथि दुवार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद बे चिरां जिल्ला सिंनिनो बियो मोनसे दख'रा। बिथांमोना गुबुन गुबुन बोसोराव खुंबोनाय बायदि देग्लायबो बिथांमोना जिथि बड'लेण्ड मुंख्लं जोलुर बड'फा गोजोनथायारि सोलायनाय मावथांखिनि सिङाव बिथांमोना 13 बोसोर बैसो सिंनि गथ'साफोरनि जेनाखि मोनसे टुर्नामेन्ट फुटबल बेखौ खुंदों। थारैनो बे हाबाफारिया खोब बाख्नायथाव जादों आरो बे हाबाफारिखौ खुंनायनि थाखाय जिथि दुवार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनिसिम आङो गिबियावनो रोजा रोजा साबायखरखौ बावदों। मिजिंथिदों बेबायदि मोनसे एनकारेजिं बेबायदि मोनसे हाबाफारिनि गेजेरजों फैबाय थानाय समाव जे मोजां गेलेगिरि जाय बिथांमोनखौ जोङो दिनै माने फोथाराव गेलेनाय नुदों बिथांमोनखौ जोङो मोनहैनो हागोन बेबायदि जोङो दिनै मोजां मिजिंथिदों। आरो बे हाबाफारिफोरखौ खुंनायनि गुबै थांखि आरो नोजोरा दुलाराय बर' फरायसा आफादनिया बेनो जे बर' हारिखौ बड'फा उपेन्द्र ब्रह्मआ गेरेमसा हारि दानांगौनि थाखाय माखासे सिमांजों लोगोसे माखासे हाबाफारि माखासे जोंनो रड मेप होलांदों आरो बे हाबाफारिखौनो दिनै बे होलांनाय माखासे रड मेपनि गेजेरजों जोङो दिनै मावबाय थादों। जे सोरबिथिं बिथिं जौगानायनिनो बियो मोनसे गेलेनाय बिथिं आरो बे गेलेनायनि गेजेरजों जोङो मोनसे रेभलिउसन गेलेनायनि लाबोनायनि गेजेरजों जे जोंनि मोजां गेलेगिरि मोननो हायो। मोजां गेलेगिरि जानो हानायजों लोगोसे बिथांमोना गावखौ आरो न'खरखौ दैदेननायजों लोगोसे जेन बिथांमोना हारिनि रांखान्थि बा हारिनि मोनसे मुं बेखौ मुलुग दरबाराव गायसननो हायो बेबायदि जोंहा मोनसे मिजिं दङ। दा बेनि थाखायनो गासै एबसु दख'रा बा जिल्ला दिनै बेफोरबायदि माखासे हाबाफारिफोरखौ लाबाय थादों। थारैनो बे हाबाफारिया खोब मोजां जादों। बेफोरबायदि हाबाफारिखौ गासै थाखोनि जोंनि सुबुंफोरा मदद खालामलायोबा मोजां। मानो होनबा दिनै जोङो नुबाय थादों जे जोंनि लाइमोनफोरनि मोनसे ड्रप आउट बा जोंनि लाइमोनफोरनि मोनसे ड्राग बा जोंनि लाइमोनफोरनि उन्दै बैसोआव हाबा जानाय बा लाइमोनफोरनि माखासे एन्टि ससियेल एक्टिभिटि माखासे बेबायदि मोनसे थासारिफ्राव भिक्टिम जानांनाय बेबायदि थासारिफोरखौ नायोब्ला जोङो दिनै जेरैखिजाया मोनसे पजिटिभ डाइरेक्सननि गेजेरजों जोंनि लाइमोनफोरखौ जोङो पुशिं खालामनांगोन। फरायनाय बा कालचार बा स्पर्ट्स बा गुबुन गुबुन बेबायदि मोनसे पजिटिभ डाइरेक्सननि माखासे एक्टिभिटिखौ जोङो दिनै समाजाव मोनसे मोजां परिबेसनि गेजेरजों जों वेलकाम खालामनांगोन आरो बेवहाय जोंनि गथ'साफोरखौ जोङो एनकारेज खालामनांगोन। गोजोन्थों।